बरपेटा रड इउएन एकाडेमिनिफ्राय दिनैनि फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै फोरोंगिरि सान फालिनाय मोनसे नुथाय नोंथांमोना जोंजों लोगोसे नुनो हागोन। दायो गिबियावनो जोङो सारखौ बरायग्रोनो आखायाव लादों। दायो बरायगोन जोमै बसुमतारी क्लास 10 निफ्राय। आरो जोंनि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णखौ बिबार बावनाय हाबाफारियाव हेफाजाब होफागोन सारखौ महन्त ब्रह्म सारखौ हेफाजाब होनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। मालाया खानाय बेबस्था खालामगोन खाजागोन दाबो खाजानो दायो दिनैनो खानाबानो जाबाय दे खारै बेफोर खाजागोन दायो माबागोन फैगोन ना खाथियाव बारनि प्रेसारजों गाय खालामनांगौ खनसे लगायबाय नांसिन खोमादै नांनाया एसे ओरै गाय खालामना लाबोनांगोन बे गंनै दङ नांनायालाय Akhirnya. Alhamdulillah. Ibarat nade. Jadi yang ini ibarat. Tahu hari. बुंदोंमोन फंनैसो बुंदोंमोन फंनैसो रिपर्टाराव दङ हेडफोनाव माने बांसिन माबा जायो माने रायलायनाय स्पिचआ
दायो जोंनिया बिबार बावनाय हाबाफारिया एसेयावनो जोबनानै थांबाय। दायो डिरेक्टर सारखौ फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। दिनैनि बे फोरोंगिरि सानाव नुजाफैनाय जोंनि UN एकाडेमि बरपेटानि आंनि मानिजाथाव फोरोंगिरि, बेवहायनो नुजाथिनाय आंनि आंगोनि आंगो फरायसुला फरायसुलि, दिनै बे गोथार सानाव मोनसे हाबाफारि लादों जों बयबो। बे जाबाय जोंनि सासे भारत हादराव जोनोम मोननाय गेदेमा सानसुमै पन्डित फोरोंगिरि, मुलुगनाङैनो मिथिजानाय बिथां डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, दिनै बिथांनि जोनोम सान। दा बे जोनोम सानजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै गासै मुलुगावनो, भारतनि अनगायैबो गुबुन गुबुन हादोरावनो दिनै बे सानखौ थामहिनबा 5 सेप्तेम्बरखौ फोरोंगिरि सान हिसाबै फालिनाय जादों। फालिबोगासिनो दं गोबां बोसोरनिफ्रायनो। 1962 मायथाइनिफ्रायनो फालिबोदों बे सानखौ। दा बे साना मानो गोनां बा मानो फालिनाय जायो बेखौ जोंनि गोबां फोरोंगिरिफोरा एसेब्लाबो मिथिखागौ आरो फरायसुला फरायसुलिफोराबो मिथिगौ होननानै आं सानो। बेयाव गोबां बुंलायनांगौ होननानै आं साना, नाथाय अब्लाबो फंनैसो बुंनो खावलायनानै आं गुसुङैनो बुंनो सानदों। दिनै बे फोरोंगिरि सानखौ फालिनायनि गुबै ओंथियानो जादों जोङो फोरोंगिरिफोरखौ मान होनाय, आरो बेनि गोथौसिन ओंथिया जाबाय जोङो फोरोंगिरिफोरखौ बयनिख्रुइ आथिखालाव आगोलनिफ्रायनो जायखौ जों फोरोंगुरु होननानै बुङो, बिसोरखौ गियाननि एबा मानसिफोरनि एबा जोंनि सुबुं माहारिनि समाज दानायनि मोनसे लामा दिन्थिगिरि होननानै साननाय जायो। गोबां सानथौगिरि मेलेमजिबि बिथांमोना बेखौ बिजिरनानै मोनदों आरो बुंदों। आरो दिनैसिमबो फोरोंगिरिफोरखौ समाजाव मोनफ्रोमबो माहारियावनो मोनसे गिदिर गोजौ थाखोआव दोननाय जायो। दा आं बेखिनिखौनो आं बुंनो खावलायदों, जाहाथे दिनैनि थांखिया बेसेबा गेदेर। जोंबो साफा साफा फोरोंगिरिखौनो बुंना लानांसिगोन। दिनै जों बुङाब्लाबो गोबाङानो दिनै जोंखौ फोरोंगिरि मेगनजों नोजोर होयो बा जोंखौ फोरोङो होननानैनो फोरोंगिरि बिमुं होदों। दा बे बेलायाव फोरोंगिरिफोरा माखासे फोरोंनायजों लोगोसे गियान दिन्थिनाय एबा समाजाव जों जि खोमसि लामाखौ स्रां खालामनायनि मोनसे जों लामा दिन्थिनानै होयो फरायसाफोरखौ, जोंनि फिसाफोरखौ, जोंनि उन्दै उन्दै खुदियाफोरखौ। बेनिखायनो बेबायदि बिबारखौ जोंनि फोरोंगिरिफोरा साफ्रोमबो बाननानै लागोन होननानै आं आसा खालामो। आरो जों समाजाव साफा बिबानगिरि महरै जों खामानि मावलांनांगोन आरो मावबोनायखौबो आं नुदों। बेनि बादैबो जों आरोबाव जों नाजाबावनांगोन, जाहाथे जोंनि फोरोंनायाबो जोबोद गेदेर मोनसे रल लानो हायाब्लाबो, बिफाव जोङो बाननो हायाब्लाबो, जे बेफोरनिनो साफा रौनिया हिसाबै जों खामानि मावो फोरोंगिरिफोरनिनो आं बेखौ खावलायबाय। आरो जों हागौमानि बेखौ नाजालांबाय थागोन। आं बेखौबो दिनै बे गोथार सानाव फंनैसो बुंनायाव आङो फोरोंगिरि बिथांमोनखौ खावलायबाय। बिथांमोननि जि दिनैसिम फोरोंगिरि महरै बिबान मावबोनाय, बेयो जोबोद बाख्नायथाव। जोबोद खस्थ'नि गेजेरजों दिनै जोंनि फोरोंगिरि बिथांमोना
गाव गावनि माखासे समनि एंगार हायै समखौ गारनानैबाबो माखासे समखौ जोंनियाव बेफोर फोरोंगिरि खामानियाव बिथांमोना बाहायो। दा साफा साफा फोरोंगिरिया बिदि माखासे रल लानो हायोब्लासो गावनि जिउखौ बावनो हायोब्लासो जोंनि जि फोरोंगिरिनि थांखि बेफोरो जाफुंगोन। बबेबा मोनसे खामानिया ओरैनो जानानै फैया, जों गासिबो गावखौनो बावसोमनो हानांगोन। बे फोरोंगिरियानो जा बा गुबुन मोनसे खामानियानो मा, जायखिजाया खामानियावनो जों गावखौ बावसोमनो हानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गावखौ बावसोमनो हानांगोन।